हेल' गाइस नोंसोरो नैबे भिडिअखौहाय थांनाय देवालिनिफ्राय लानानै नायगासिनो दं जानो हागौ जायफ्रा ससियेल मिडियायावहाय एक्टिभ थायो। स' लोगोफोर बिबयसा सानै गार्लफ्रेन्ड दङ। बिसोर गार्लफ्रेन्डनि गेजेरावहाय सोर सासे बिबयसनि असे गार्लफ्रेन्ड आरो सोर सासेखौ बिबयसा मोजां मोनो बेखौहाय जों मिथिया। स' लोगोफोर जोंनि बर' हारिनि समाजावहाय सानै गार्लफ्रेन्डना सासे सेंग्राया सानै गार्लफ्रेन्डखौहाय जुलि खालामनो हानाय मोन्थाय गैया। बेनिखायनो जायहा गोसो गोथारजों मोजां मोनलायगोन बिसो बिबयसखौहाय मोनगोन होननानै आं सानो। बबे सासेखौ बिबयसा मोजां मोनो आरो बबे सासेखौ बिबयसा जुलि खालामनानै लागोन बेखौ इसोरासो मिथिगौ। आरोबाव नैबे सासेयानो जाहैबाय बिबयस जेनिया रंजालि बिसोर साथामनि गेजेराव गसंथेनाय सासे फेसबुक पेजनि क्रेजि बल सिख्ला। बेनो जाहैबाय बिबयस जेनिया आरो रंजालि बिसोर साथामनि थाखाय मोनसे भाइरेल भिडिअ हगारनाय सासे सिख्ला। स' लोगोफोर आं सानो बेफोरबायदि मानो भाइरेल हगारनानै होनांगौ आरो बेफोरबायदि मानो गसंथेनांगौ। गुबुननि मोजां मोनज्लायनायावहाय गुबुननि रंजा बाजा खुसि गेलेलायनायखौहाय मानो बेफोरबायदि हिंसा खालामनानैहाय भाइरेल भिडिअ हगारना होनांगौ जाखो। बियो मोजां जायाखै होननानै आं सानो। लोगोफोर आरोबाव नैबे भिडिअखौहाय नोंथांमोना नायगासिनो दं जानो हागौ। बे भिडिअआनो जाहैबाय थांनाय देवालियावहाय रंजानाय माखासे भिडिअनि नुथाय। स' लोगोफोर बे भिडिअखौ नुनानैनो नैबे क्रेजि बालआ बिबयसनि माखासे हेंथायै आरो जेनिया ब्रह्म आरो रंजालि नार्जारि मोननि माखासे हेंथायै माखासे भाइरेल भिडिअखौहाय फेसबुक पेजाव हगारनानै होदों जानो हागौ। नैबे क्रेजि बालआबो मिथिखागौ जे फेसबुक पेजाव हगारना होयोब्ला ससियेल मिडियायाव हगारना होयोब्लानो बे भिडिअआ भाइरेल जाखागोन बेखौहाय बिबो थारैनो मिथिखागौ। मानो होनोब्ला दिनैनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गासैखौबो मिथियै गैला मिथिजोबखायो बयबो जानाजोबखा। स' लोगोफोर आं सानो मानो बेफोरबायदि हगारना होनांगौ आरो मानो बेफोरबायदि दुखु खालामनानै होनांगौ होननानै। लोगोफोर जुदि नोंसोरो बेफोरबायदि भाइरेल खालामलायनानै हगारलायनानै होबाय थायोब्ला सोरनिबा सासेनि गोसोआव जुदि दुखु होलायोब्ला गावजों गाव हिंसा हिंसि खालामज्लायबाय थायोब्ला माब्रै जानांगौ। नोङो दासान्दि बेफोरबायदि भाइरेल हगारब्लाल'सो इउटुबा देरलाङो आरो इउटुबावहाय भिउस बारायो होननानै। नाथाय इउटुबावहाय नोङो भिउस बारायहोनो गोसोब्ला माखासे मोजां कन्टेन्ट लाबोनानैहाय नोङो होनो हागोन अब्लाबो नोंनि इउटुबा भिउस बारायगोन आरो नोङो साबस्क्राइबखौ मोनगोन। स' लोगोफोर आं दिनैहाय बेखौसो फोरमायनो सानदों दे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोबां मानसिफ्रानो दिनै इउटुबार्स जानानै दङ आरो इउटुब खुलिगासिनो दङ। दिनै हाजार मानसिया नैबे भाइरेल भिडिअखौ नायबाय आरो नायगासिनो दङ। स' लोगोफोर दिनैहाय नोंथांमोना बेफोरबायदि गुबुन सासेनिफ्राय गुबुन सासेखौहाय दुखु होलायबाय थायोब्ला समाजा मा जानांगौ। रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोफोर आं दिनै बेखौसो फोरमायनो सानदों। दिनै नैबे फंबाया बुंदों बे भिडिअआ माखासे प्रेंक भिडिअसोमोन होननानै। नाथाय प्रेंक भिडिअखौहाय नोंसोरो मानो बेबायदि इउटुबावहाय ससियेल मिडियायावहाय हगारनानै होआ। दिनै नोंथाङा प्रेंक भिडिअसोमोन होननानै दिनैसो फोरमायना होनानैहाय ससियेल मिडियायावहाय भिडिअआ भाइरेल जाखांनायनि उनावसो सरि बिनानै मा जाबावनो। आं सानो दिनैहाय सरि बिब्लाबो जेबो लाब गैया फंबाय। नोङो सानै हयै मिथिखानानैबो नोङो मानो हगारना होआ आं बेखौसो सानदों। दिनैहाय सोरनिबा मेगनाव मोदै आरो सोरनिबा गोसोआव दुखु होनायनि उनावसो सरि बिनानैलाय मा जानो। स' लोगोफोर आं सानो नैबे फंबाया जाहाथे उननि समावहाय सानै हयै खामानिखौ मावो आरो बेफोरबायदि माब्लाबाबो मावनाय नङा होननानै। लोगोफोर नोंसोरो सानै हयैसो भिडिअखौ हगार जायफ्रा इउटुबार्स बबे भिडिअआ हगार जायो आरो बबे भिडिअआ हगार जाया। मानो होनोब्ला 2 मिनिटनि गेजेरावनो नोंथांनि भिडिअआ सारा पृथिबियाव गोसारनो हागौ। बेनिखायनो जेब्ला नोङो 2 मिनिटनि उनावहाय नोङो जुदि भिडिअखौ डिलिट खालामबायब्ला बिनि सिगांनो नोंनि भिडिअआ भाइरेल जानो हागौ। बेनिखायनो नों आरो आंहा बयबो मिथिखागौ नोंसोरो मिथिखागौ नोंसोरो ससियेल मिडियायाव एक्टिभ थाग्राखा। बेनिखायनो नोंसोरो मानो बेफोरबायदि मावनानै लानांगौ। स' लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। बाय बाय।